गिबियावनो अनेक BBC इउटुब चेनेलनिफ्राय गासिबो नायगिरिफोरखौ खुलुमहरग्रोनाय जाबाय। नैबे मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों आं गियान धर्म समाज आफादा जारगाव भुटियापारायाव मोनसे गेदेर गेवलां मेल खुंनो थांगासिनो दङ। खालारा जाहैबाय 1-2 नभेम्बर। बिथांमोननि गियान धर्म समाजनि फाउन्डेसन डे फालिनायजों लोगोसे बे हालामाव मोनसे गुवार मेल लानाय जादों। बे गेवलां मेलनि गेजेरजों नैबे बिथांमोना जा जिरायनानै दं बेफोरबायदि लुफुंनायखौ बेखेवनानै होनाय जागोन। दा बिथांमोना जिरायनानै गावसोरनि खामानि बोरैहाय दैदेनलांनांगोन बेखौ सावरायलायगासिनोमोन। नै दा बिथांमोना मावनो आखायाव लाबाय, जागायजेनबाय। बेयो फांसे गेरेमसा दंफां दं। बे दंफां सिङाव दाब दाब जायगानिफ्राय नायदिंनो फैनाय मानसिफोरनि थाखाय मोनसे समायना जिरायसालि बानायनो थांगासिनो दङ बिथांमोना। बेबायदिनो बे दंफां फांसेयाव बानायनानै आरो गुबुन दंफां बेबायदिनो गुबुन गुबुन बिफांनि सिङावबो बानायनाय जागोन। दा बिथांमोना खामानिखौ मावगासिनो दं। बेफोर मावनायखौ गासै जाफुंसारनायनि उनाव बै दिनखालि गावसोरनि गियान धर्म समाजनि फाउन्डेसन डे फालिनायजों लोगोसे मोनसे गेदेर गेवलां मेल जथुमा खुंनो लानाय जादों बिथांमोना। जाय जायगायाव फैयोब्ला दैजिमा एबा भुटान हाजो बायदिखौ नुहुरनाय जायो। बेनि खाथि खालानो समायना सिनारि सोरगिदिं नुनो मोननाय जायो आरो गेदेर गेवलां मेल खुंनो थाखाय बेयाव जोबोर गेदेर गेदेर फिल्ड दङ। मायबा मोनसे गेदेर गेवलां मेल खुंनो सानोब्ला बे जायगायाव गुबुन जायगानिफ्राय फैनानैबो खुंनो हानाय जागोन। ओरैबायदिहाय गियान धर्म समाज आफादजों लोगोसे बा बिथांमोनखौ लोब्बा लानानै बिथांमोनजों एबा जगाजग खालामनानै बैफोरबायदि माबा मोनसे गेदेर गेवलां मेल खुंनोब्ला खुंनो हानाय जागोन। बेजों लोगोसेनो आरो बिथांमोना पिकनिक स्पटबो बानायनो आखायाव लानाय जादों। फैगौ 2 नभेम्बर खालिनिफ्रायनो बेफोरखौ बेखेवनानै होनाय जासिगोन। दा बिथांमोना मावफुबाय दं खामानिखौ। भिडिअ'आव जा नुगासिनो दं नोंथांमोनाथ' नुनानै एसेब्लाबो हमदांनो हाखाबाय जानांगौ। सोरगिदिं जिरायनो हानाय बायदि दंफां गुदियाव प्लास्टार खालामनो थांगासिनो दङ। मानोना मायबा मोनसे बेसाद दोनथ'नाय, बेगफोर दोनथ'नो हानाय, गोजान जायगानिफ्राय बेरायनो फैयोब्ला बेग दोनथ'नाय बा बायदिसिना बेसाद दोनथ'नो हानाय जागोन बेयाव। आरो बेयावनो जनानै
समायना सिनारि भुटान हाजोनि सिनारिखौ नुहुरनाय जायो। सायायाव जिरायनानै मोनसे मोजां जिरायसालियाव जिरायनानै नोंथांमोना गावबा गावनि जि गोसोआव आनन्द बा फुरथि लानो गोसो दं बेखौ लानो हागोन। दा नुनाय दंफां फांसेयावल' बानायनाय जानाय नङा, बेबायदिनो गुबुन गुबुन बिफाङावबो नायनानै एरियाखौ नायनानै बे जायगाखौ नायनानै बेबायदिनो थिग एखे बेबायदि स्टाइलनिनो बानायनानै होनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ फैगौ 1 नभेम्बराव गियान धर्म समाज आफादनि गेवलां मेलाव हायोब्ला नुजाथिफैनो खावलायहरनाय जाबाय। दा बानायबाय दं, दान्दिसे समनि उनावनो बे बानायनाया जाफुंसारगोन। बेसिम नोंथांमोना भिडिअखौ नायलांबायल' थादो। जाफुंसारनायसिम नुहैथारगोन बा दिन्थिनाय जागोन गियान धर्म समाज आफादनिफ्राय। बे जायगायावनो गियान धर्म समाज आफादा नारें कमला गायदों, बायदि खेथि आबाद मावनायबो जागोन। बेसर, सबाय बायदिसिना आबाद मावनायनि गेजेरजों सुबुङा जेरैहाय जिउआव थांना थानायनि मोनसे राहा लामा दिन्थिनानै होनो नागिरदों बिथांमोना। दा बिथांमोननि मावथिफोरनि मुंखौ बुंथ'ला, बिथांमोना जोबोर गोख्रों मावथिबो दं। उननि भिडिअ खनसेयाव बिथांमोननि मुंखौ बुंनाय जागोन। नै दा मावबाय थानाय गियान धर्म समाज आफादनि सोद्रोमा बिथांमोननि मुंखौ उननि भिडिअआव नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन। नैबेनो बेफोरबायदि जाहैगोन। आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बिफाङावबो बा बिफां सिङावबो बेबायदिनो एखे सेम स्टाइलनि मोनसे जिरायसालि बानायनानै होनाय जागोन बा लुफुंनानै होनाय जागोन। गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेरायनो फैयोब्ला बा नायदिंनो फैयोब्ला बेबायदिनो जिरायनानै आलो गोजोनै भुटान हाजोनि समायना सिनारिखौ नुनो मोनगोन। आरो बे जायगानिफ्रायनो दैजिमासिमबो बेरायहैनो हागोन। दैजिमानिफ्राय आरो दैजिमानि खर'आव थानाय मोनसे खरं जायखौ बुङो दन्दर, बेखौबो नायदिंहैनो हागोन। गोजोन्थों।